हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जाय बिथांमोना यूट्यूब क्रिएटर्स आरो यूट्यूबाव जुदि जाय बिथांमोना खामानि मावदों बिथांमोना गोसोआव सानखायो जे आंनि चेनेला थाबैनो मनेटाइज जाब्ला जोबोद मोजां। आंनि भिडिअ बबेबा भिडिअआ भाइराल जायोबा रेंक जायोब्ला भिउज फैयोबा साबस्क्राइबार फैयोबा वाच टाइमा थाबैनो कमप्लिट जायोबा थाबैनो मनेटाइज जागोन आरो आङो थाबैनो आर्निं खालामनो हागोन होननानै साफ्रोमबो यूट्यूबारफ्रा गासिबो साननाय थायो। अब्ला दा आं दिनैनि भिडिअआव साबस्क्राइबारा माने थाबैनो बोरै बारायगोन बा भिउसआ बोरै बारायगोन वाच टाइमा बोरै बारायगोन बेफोरखौ जोङो बबेबा मोनसे भिडिअआव जेनेबा हमनानै ला नोंथाङा 10टा भिडिअ आपल'ड खालामदों 10टा भिडिअनि गेजेराव बबेबा मोनसे भिडिअआ भाइराल जायोब्ला बे मोनसे भिडिअनिफ्रायनो नोंथाङा साबस्क्राइबारबो गेइन खालामनो हायो वाच टाइमाबो कमप्लिट जागोन आरो नोंथाङा बेनिफ्रायनो मिलियन्स अफ माने बेसेबांबा माने लाख लाख भिउस मोननो हागौ बे मोनसे भिडिअनिफ्रायनो। खिन्थु बबे मोनसेया मा समाव भाइराल जागोन बेखौ यूट्यूबनि एल्गरिदमासो मिन्थियो बाट जोङो बेफोरखौ दा मिन्थिया। बिनिखायनो जोङो हानायमानि जेसेबां जोङो अडियेन्सजों एंगेजमेन्ट माने मोजाङै अडियेन्स रिटेनसना जोंना जेब्लायबो मोजाङै जेब्ला थायो अब्ला मा समाव जे बोसोरसे नांलाया मास मोननै मोनथामनि गेजेरावनो नोंथांनि चेनेला मनेटाइजबो जानो हागौ। बाट बिनि थाखाय जोंनि मेन माबायानो जाहैबाय जोंनि मेन मनेटाइज जानायनि रिजनानो जाहैबाय जोंनि भिडिअ पाब्लिश खालामनाय आरो जोंनि भिडिअआ रेंकिं जानाय एबा रिकमेन्डेसनाव थांहोनाय। अब्ला मोनसे नङा मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बिसिनि गेजेराव मोनसेयाथ' भाइराल जागोन मोनसेयाथ' मोजां जानांगौना। गासैखौबो जोङो मा खालामो भिडिअसफोरखौ पाब्लिश खालामनानै आपल'ड खालामनानै ओरैनो हगारनानै दोनो। जोङो वाइटि स्टुडिअ चेकखौनो खालामा जोंनि भिडिअआ मोजां जादोंना जायाखै अडियेन्स रिटेनसना माबायदि सिटिआरआ माबायदि हाइ ना ल' भिउसआ बबेनिफ्राय फैदों सार्च टार्म्सआव नोंथांनि यूट्यूब चेनेल बा यूट्यूब भिडिअआ सार्च रिजाल्टआव फैदोंना फैयाखै एसइअआव आरो नोंथाङा मा किवर्ड होदों जादों जायाखै गासैबो वाइटि स्टुडिअआनो खिन्थाजोबो लोगोफोर। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शर्ट्स भिडिअखौनो आपल'ड खालाम बा लं भिडिअखौनो आपल'ड खालाम। नोंथांमोना बबेबा मोनसे भिडिअआ थाबैनो भाइराल जानो थाखाय थाबैनो गोबां भिउस मोननो थाखाय दाथ' गोदान गोदान टेकनिक गोदान गोदान नटिस गोदान गोदान नटिफिकेसन गोदान गोदान आपडेट फैलागासिनो बेफोर आपडेटनि ट्रिकखौ इउज खालामनानै नोंथाङा थाबैनो नोंथांनि भिडिअखौ रेंक एबा भाइराल एबा भिउस गोबां भिउस आरो थाबैनो नोंथांनि चेनेलखौ मनेटाइज खालामनो हायो बे 2023आव। दिनै आङो क्लियारलि नोंथांमोननो खिन्थागोन प्रेक्टिकेलि खिन्थागोन जे भिडिअखौ फार्स्ट जों आपल'ड खालामनांगौ माबोरैहाय आपल'ड खालामनांगौ। अब्ला लोगोफोर दाख्लैनि कमेन्टखौ आङो रेन्डमलि पिक खालामनानै आङो गासैबो गुगोल बाबानाव सोंनाय जाबाय। गुगोल बाबाया बेयाव खिन्थाहरबाय जाय उइनार बिथांनि माबाखौ आं बेहाय खिन्थासिगोन। आङो बेयाव पिक खालामनानै आङो रेन्डमलि आं सिलेक्ट खालामनो होबाय गुगोलखौ। गुगोल बाबाया खिन्थाहरबाय जे बसुमतारी महेश्वर नाइस भिडिअ आदा अके नाइस भिडिअ आदा होननानै बेफोर कमेन्ट हरदों बिथाङा उइनार जाबाय बसुमतारी महेश्वर। लोगोफोर बिथांनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव आरो कमिउनिटि टेबाव होनाय जागोन बिथांखौ सापर्ट खालामदो जानो हागौ नेक्स्ट नोंथाङा उइनार आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो पार्टिसिपेट खालाम कमेन्ट्स हर आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै आरो कमेन्ट सेक्सनाव मोजां कमेन्ट्स हर आरो नेक्स्ट उइनारा जानो हागौ नोंथाङा गोबां साबस्क्राइबार मोनगोन भिउसबो मोनगोन आरो वाच टाइमबो मोनगोन। दानिया गोबाङानो मा खालामो भिडिअखौ बे प्लासनि आइकनाव क्लिक खालामनानै गोबाङानो आपल'ड ए भिडिअ क्लिक खालामनानै डाइरेक्टलि आङो बेयाव भिडिअखौ सिलेक्ट खालामबाय जिखुनु मोनसे भिडिअ आं बेयाव सिलेक्ट खालामबाय बेयाव लं भिडिअ बेयाव सिलेक्ट खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट नैबे भिजिबिलिटियाबो आनलिस्टेड थाया किसुमाना पाब्लिकसो थाबावो डाइरेक्ट पाब्लिश जाना होयो ना टाइटेल लिरो ना टेग लिरो ना डिसक्रिपसन लिरो। अके दिनै आं प्रपारलि खिन्थागोन भिडिअखौ जेब्ला आपल'ड खालामो आपल'ड खालामनायनि समाव नोंथाङा मा खामानिखौ मावना लाग्रोनांगोन आरो आपल'ड खालामखांबाथाय वाइटि स्टुडिअआव नोंथाङा मा खामानि मावनांगोन आरो वाइटि स्टुडिअआव पाब्लिश खालामखांनायनि उनाव 12 घन्टानि उनाव नोंथाङा आरोबाव बे भिडिअखौनो वाइटि स्टुडिअआव चेक खालामनांगोन। ओमफ्राय चेक खालामनायाव नोंथाङा बिनि कमिखौ नागिरनांगोन मानि कमि जादों मानि आंखाल जाबावदों माखौ आरो इमप्रुभ खालामबावनांगौ वाइटि स्टुडिअनि गेजेरावनो नोंथाङा मिन्थिगोन आरो नोंथाङा इमप्रुभ खालामनो हागोन नोंथांनि किसुमान भिडिअसफोरखौबो जाय भिडिअआ रेंक जायाखै बेफोरखौबो बेफोरबायदि खालामना लानो हागोन आरो बिनिफ्राय नोंथांनि भिडिअआव सानसेयाव जुदि भिउस खम फैथाराब्लाबो 10-20 बेफोरबायदि भिउस फैबाय थागोन आरोखि।
अके लोगोफोर नोंथांनि साबस्क्राइबारा भिडिअखौ नायो नाया बे खुनु खोथा गैया जाय इउटुबा रिकमेन्डेसन होगोन गोदान अडियन्सफोरनो बिथांमोननिफ्राय नोंथाङा वाच टाइम मोनगोन भिउस मोनगोन आरो नोंथांनि भिडिअआ बेफोरबायदि रेंक जायोब्ला नोंथांनि साबस्क्राइबारफ्रा नायै साबस्क्राइबाराबो नोंथांनि भिडिअखौ नायनो गोनां जाहैगोन मानो होनबा बिनि भिडिअआव माबा मोनसे दंथारो जायनि थाखाय गोबां भिउस मोनबाय बेफोरबायदि आरोखि थिग आङो दा हमनानै ला आङो नैबे प्लासनि आइकनाव आङो बेखौ डिसकार्ड खालामनि आङो जेनेबा नैबे प्लासनि आइकनाव आङो क्लिक खालामबाय बेहाय चेनेलाव इउटुब चेनेलाव भिडिअखौ बोरै आपल'ड खालामनांगौ आं बेखौ खिन्थानोसै दा फार्स्ट दा भिडिअखौ आपल'ड खालामनो थाखाय नोंथाङा बे प्लासनि आइकनाव क्लिक खालामनांगोन बिनिफ्राय आपल'ड ए भिडिअ बेखौथ' बयबो मिन्थियो बाट आपल'ड ए भिडिअ नोंथाङा सिलेक्ट खालामदो बबे भिडिअखौ नोंथाङा एडिट खालामनानै लाखादों अब्ला आङो नैबेहाय आं नैबे भिडिअखौनो आङो हमनानै ला आं बे भिडिअखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय बे सर्ससो एक्चुअलि आङो नैबे भिडिअखौनो हमनानै ला नैबे भिडिअखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामबाय सिलेक्ट खालामनानै बेहाय आङो जेबो खालामा नैबे नेक्स्टआव क्लिक खालामबाय अके बे नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बोरैहाय आपल'ड खालामनांगौ बेखौसो खिन्थादों दै जेनेबा नेक्स्टआव क्लिक खालामबाय नालाय ओमफ्राय बेहाय दङ गोजौआव नोंथांनि टाइटेल बे ओमफ्राय गाहायाव दङ डिसक्रिपसन ओमफ्राय भिजिबिलिटि दङ बेयाव आनलिस्टेड ओमफ्राय नैबे बेहाय दङ अडियन्स ओमफ्राय नैबेहाय दङ लकेसन दा फार्स्टलि नोंथाङा डाइरेक्ट आपल'डआव क्लिक खालामनाङा भिडिअखौ सिलेक्ट खालामनानै दोनबायथ' दा आपल'ड खालामसिगोन नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनायनि सिगां नोंथाङा फार्स्टआव मा खालामनांगोन टाइटेल लिरग्रोनांगोन इउटुबा बेफोरखौ अपसनखौ मानो होदों नोंथांखौ बेफोरखौ टाइटेल डिसक्रिपसन आनलिस्टेड बेफोर अडियन्स बेफोरखौ सेट खालामनानै आपल'ड खालामनो थाखायसो बेफोर अपसनखौ होनाय जादों बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगोन टाइटेलखौ होग्रोनांगोन बेयाव टाइटेला मानि बागै जेनेबा आं बेयाव ससे इंलिसनि लिरनोसै हाउ टु upload YouTube video ओमफ्राय आङो बेयाव how to upload YouTube video होनानै आं बेयाव बेफोरबायदि होबाय बेयो बे कीवर्ड बेयो मेन कीवर्ड बियो बेनिफ्राय बेयाव आरो बर'निबो लिरगोन भिडिअखौ बोरै आपल'ड होयो थिग बेफोरबायदि जेनेबा बे मोनसे टाइटेल जाबाय ओमफ्राय मा खालामनांगोन बे टाइटेलखौनो नोंथाङा लं प्रेस खालामनानै बेखौ कपि खालामनांगोन बेखौ कपि खालामनानै नोंथाङा नैबेहाय डिसक्रिपसनाव टिक खालामनानै बेयाव पेस्ट खालामनानै होनांगोन पेस्ट खालामना होयोब्ला नैबे थिर मोननै सिन होदोंना आङो बेखौ खोमोरनानै बेफोरबायदि आं होबाय बिनिफ्राय आरो नोंथाङा हेशटेगबो लागायनो हायो हेशटेग जेनेबा how to upload YouTube video अके बेफोरबायदि स्मल लेटारनि बेफोरबायदि लिरनांगोन ओमफ्राय बे जाबाय जानायनि उनाव आरो बेखौ बेक लांफिनदो अके नैबे थिरनि गोजौ थिर जायखौ बेक लांफिनदो बेक लांनानै ओमफ्राय नैबे भिजिबिलिटि दङ बेयाव नोंथाङा प्राइभेट खालामनाङा ओमफ्राय पाब्लिकबो खालामनाङा दा खालामथ'नाङा ओमफ्राय सेट एज इनस्टेन्ट प्रिमियार बेखौ माने बेयाव टिक होनाङा पाब्लिक खालामोबा गोजौनि बेयावल' पाब्लिक खालामनांगौ खिन्थु दा बेयाव इउटुबनिफ्राय आपल'ड खालामनायनिफ्राय जोङो पाब्लिक डाइरेक्ट खालामनाङा मानो होनबा जों वाइटि स्टुडिअ माखासे खामानि मावनांगौ ओमफ्राय शिडिउल दङ बेयाव जेनेबा बे खैथायाव हरनो खैथा जेनेबा दा 3टायाव आपल'ड होनोबा 3टानि टाइमखौ बेयाव सेट खालामना लानो हायो थिग बेफोरबायदि ओमफ्राय नोङो लकेसनखौ होनो हायोबा लकेसनखौ होजायो बे नोंनि एरियानि लकेसन ओमफ्राय प्लेलिस्ट नोंथाङा प्लेलिस्टखौ प्लेलिस्ट बोरै क्रिएट खालामो बेनि सोमोन्दै आं सिगां भिडिअ बानायखादों नोंथाङा जुदि प्लेलिस्टआव दोननो सानदोंबा बे भिडिअखौ बबेबा प्लेलिस्टआव नोंथाङा बे भिडिअखौ प्लासनि आइकनाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि प्लेलिस्टआव नोंथाङा बेफोरबायदि सेट खालामनानै लानो हायो बिनि उनाव मा खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन दै ओमफ्राय जेनेबा हमनानै ला आं बे भिडिअखौ बेहाय मा होनो आपल'डआव आं क्लिक खालामबाय बेफोरबायदि खालामनांगौ आपल'डआव क्लिक खालामनानै आं बे भिडिअखौ नायफिननोसै बे भिडिअखौ नायनाय लोगो लोगो बेयाव बे आपल'ड जागासिनो माने नोंथाङा नैबे फैगासिनो दंना प्रसेसिं जागासिनो बेयो 8% जाबाय 9% जाबाय नैबे फैगासिनो दं ओमफ्राय जेब्ला प्रसेसिं जागोन प्रसिड जागोन रेडि टु वाच नायनो थाखाय रेडि जागोन अब्ला इउटुबा
मा खालामगोन नोंथाङा पाब्लिक खालामनायखौ इउटुबआ नेबाय थागोन दा इउटुबआ बबेयाव फाथायहरनांगौ बबेया इन्टारेस्टेड बेफोरबायदि भिडिअखौ नायनो थाखाय बबेया बेफोरबायदि भिडिअ नायनानै सोलोंगासिनो बै अडियेन्सफोरनो इउटुबआ दा टारगेट खालामगासिनो जेब्ला नोंथाङा पाब्लिक खालामगोन वाइटि स्टुडिअ थांनानै अब्ला लोगो बिसिनाव नटिफिकेसन बा ब्र'ज फिचार्स बा होम पेजाव बिथांमोननि इउटुबाव नोंथांनि भिडिअआ नुजाहैसिगोन सोरनिबा नटिफिकेसनावबो इउटुब रेकमेन्डेसन होननानै नोंथांनि भिडिअआ बेफोरबायदि नुजाहैनोबो हागौ बेफोरखौ क्लियार खालामनानै लानांगौ बेफोरखौ जेनेबा आपल'ड क्लियार खालामबायना आं बेखौ आपल'डखौ क्लियार जानो होग्रोनोसै दा नायनो हागोन लोगोफोर एबार आरो प्रसिड जागासिनो बे प्रसिड जाबाय 100% जाबाय ओमफ्राय जानायनि उनाव नोंथाङा नुगोन दिस भिडिअ इज रेडि टु बि वाच अके बेफोरबायदि फैसिगोन बेयाव अब्ला नोंथाङा बेखौ मा खालामगोन बिनिफ्राय डाइरेक्ट वाइटि स्टुडिअ'आव नोंथाङा थांदो वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव अके बे वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव फैनायनि उनाव कन्टेन्टआव क्लिक खालामदो कन्टेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे फार्स्टनि भिडिअ दानिसो आपल'ड खालामनाय अके बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै दा जोङो नैबेयो हाउ टु आपल'ड इउटुब भिडिअ बे भिडिअखौ आं दानि इउटुबाव आपल'ड खालामदोंमोन खिन्थु बियो दा रेस्ट्रिक्सन नन जानानै दङ ओमफ्राय भिजिबिलिटि सिडुवेल खालामनानै दोनथ'दों आङो अके बिनिफ्राय दा नोंथाङा मा खालामनांगोन नैबे पेन्सिलनि आइकनाव क्लिक खालामनानै बिनिफ्राय नोंथाङा थाम्बनेइलखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन फार्स्टआवनो थाम्बनेइलखौ नोंथाङा होनांगोन बेयाव थाम्बनेइलाव क्लिक खालामनानै नोंथाङा जिखुनु मोनसे थाम्बनेइल बेनिफ्राय जेनेबा आं मोनसे थाम्बनेइल बेफोरबायदि सेलेक्ट खालामबाय बेखौ डान खालामनानै होबाय जेनेबा बिनि थाम्बनेइल आरो बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन नैबे डिसक्रिपसनाव जेनेबा बियो मानि सोमोन्दै भिडिअ बिनि सोमोन्दैबो होजायो बाट डिसक्रिपसनाव नोंथाङा बिनि भिडिअनि सोमोन्दै मा भिडिअ नोंथाङा मा खिन्थादों बे भिडिअनि सोमोन्दै नोंथाङा सुंद'यै होजायो ओमफ्राय हेशटेग लागायनानै नोंथाङा इउटुब भिडिअ इउटुब टेक्निकेल भिडिअ बड' इउटुब भिडिअ हिन्दी इउटुब चेनेल बेफोरबायदि माने नोंथाङा हेशटेग नोंथाङा गोसोबायदि नोंथाङा लागायनानै होनो हाजायो बा बबेबा नोंथांनि भिडिअ भिउस फैथारै भिडिअ माने गोबां सम जाबाय बे भिडिअआ भिउसआनो फैयाखै अब्ला नोंथाङा बे भिडिअनि लिंकखौबो कपि खालामनानै नोंथाङा बेयाव पेस्ट खालामनानै होजायो जाय डिसक्रिपसनखौ नायगोन अब्ला नोंथांनि भिडिअआ बिसिनाव श' जायोबा नोंथांनि जानो हागौ नोंथाङा बिनिफ्राय आरो भिउसबो मोननो हागोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय डिसक्रिपसनखौथ' आं खिन्थाबाय ओमफ्राय दानाबा नैबे सिडिउल टाइम बेखौथ' नोंथाङा दानो माबाथ'नाङा पाब्लिक खालामथ'नाङा दानो पाब्लिक खालामथ'नाङा बेखौ ओमफ्राय गाहायाव दङ अडियेन्सआव जेनेबा आं क्लिक खालामबाय अके अडियेन्सआव क्लिक खालामनानै नोंथांनि भिडिअआ गथ'फोरनि थाखाय नंगौना नङा जेनेबा क ग ए बि सि डि बेफोरबायदि बा गथ'फोरखौ बुजायनाय गथ'फोरखौ फोरोंनाय बेफोरबायदि नंगौना नङा नालाय आंनाथ' टेक्निकेलसो बिनिखायनो नो इट्स नट मेड फर किड बेयाव आङो टिक मार्क होगोन येसआव होनाङा न'आवनो होनांगोन अके मानो होनबा नोंथांनि भिडिअआ किड्सनि थाखाय नङा ओमफ्राय एज रेस्ट्रिक्सन ओमफ्राय बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि येस रेस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 नो डोन्ट रेस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 जुदि नोंथांनि भिडिअखौ 18 बोसोरनि बैसोनि गाहाय खम मानसिनो देखायनो सानाबा नोंथाङा अब्ला नोंथाङा येस रेस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 अके 18 अभारनोल' आंनि भिडिअखौ देखायनांगौ होननानै ओमफ्राय नो डोन्ट रेस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 माने जुदि नोंथाङा उन्दै उनला नोंथांनि भिडिअखौ गासैबो नायजोबनो पारमिसन होयो बा सोरनाबा उन्दै गथ'फ्राबो लायोबा नोंथांनि भिडिअखौ उन्दैफ्राबो नायनो हागोन बेयाव जेबो इसु गैया बेनिखायनो आंनि भिडिअखौ गासैबो नायजोबनो हायो आङो माथ्र' किड्सनि थाखायल' आङो बेखौ एलाउ खालामाखै बेयो आंनि किड्सनि थाखाय नङा ओमफ्राय आंनि भिडिअखौ होमबाबो उन्दै उनला गासैबो नायजोबनो हायो होननानै नोंथाङा सानोब्ला नैबे गाहायाव नो डोन्ट रेस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 बेफोरबायदि नोंथाङा सेकेन्ड अपसनखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनानै लानांगोन आरोखि बिनिफ्राय बेखौ खालामना लाखांनायनि उनाव दानिया फैदो टेक्स मर अपसन्स गाहायाव दङ टेक्स बे टेक्सआव नोंथाङा एड टेक्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि टाइटेलनि गुसुं टेक्स मोनसे लादो नोंथांनि चेनेलनि नामबो होदो बेहाय जेनेबा हमनानै ला आंना बड' स्मार्ट टेक्न'लजि बे मोनसे टेग जाबाय ओमफ्राय आरो बेयाव जेनेबा इउटुब भिडिअ आपल'ड इउटुब भिडिअ आपल'ड बोरै खालामो आरो इंलिसनिबो लिरदो हाउ टु आपल'ड इउटुब भिडिअ बेफोरबायदि टेक्सखौ नोंथाङा होलांबाय थानो हागोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव गासिबो अके जाजोब्बाय
बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव भिजिबिलिटि शेड्युलाव बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा पाब्लिक खालामना होनांगोन नैबेहाय बेखौ पाब्लिक खालामनानै नैबेयाव गोजौ सेभनि अपसन दंना बेयाव सेभ खालामना होनांगोन अब्ला बियो पाब्लिक जालांगोन पाब्लिक जानाय लोगो लोगो नोंथांनि इउटुबा जिथु दहाय प्रसेसिं जागासिनो दंमोन ना बे इउटुबाव आपल'ड खालामनाय समाव बे समाव जायनाव हरनो गोनां इउटुबा गासिखौबो लिस्ट लानानै दोनखाजोबखादों माने पाब्लिक खालामनाय लोगो लोगोनो बिसिनाव सौहैजोबगोन आरोखि नोंथांनि टाइटेलखौ नुनानै इउटुबा नोंथाङा जुदि टाइटेल होआ डिसक्रिपसन होआ जेबो होआबा इउटुबा बोरै मिथिगोन जे नोंथांनि भिडिअखौ बहा हरनांगौ बिनि थाखायनो दा बियो जोबोद खामानि होगासिनो आंनि भिडिअआवबो खामानि होगासिनो भिउसआ नै दा साननै सानथाम बेफोरबायदिनो बारायलांगासिनो माने मास मोनसे मोननैनि उनाव बेसेबां जालांगोन बेखौ बुंनो हाया जिखुनु बिदिनो जोंनि नियमा बिदिनो भिडिअखौ आपल'ड खालामनांगौआ बिनिखायनो लोगोफोर गोदान इउटुबारफ्राबो मोजाङै बे माबाखौ मोजाङै सोलोंनानै ला मानो जाहाथे नोंथाङाबो जेबो प्रब्लेम जाया उनदाहा खालामनाङा भिडिअखौ बेफोरबायदिनो आपल'ड खालाम आरो दै बिनि उनाव नोंथाङा लासैबाबो भिउस मोनबाय थागोन बिनिफ्राय 12 घन्टानि उनाव माबायदि चेक खालामनांगोन बे भिडिअखौ आङो 12 घन्टानि उनाव आं चेक खालामनानै मोनसे भिडिअ लाबोबावगासिनो लोगोफोर अके बिनि थाखाय नेथ' आं 12 घन्टानि उनाव आं चेक खालामनानै खिन्थागोन बे भिडिअआ बोरै जादों बोरै जायाखै बोरै जानांगौ बोरै जाबा बोरै जानांगौ माने बेयाव थिरनि लाइन थायोना जेरै हमनानै ला आङो मोनसे भिडिअखौनो खिन्थानोसै जेनेबा बे मोनसे आङो भिडिअ बेयाव आङो जेनेबा बिनि माबायाव क्लिक खालामबाय भिडिअ पारफरमेन्स दंना बेयाव ओमफ्राय बे गाहायाव थिरा आंना गासिबो गोजौआव दावखोजोबनाय गोजा मानि थाखाय माने बे भिडिअआ रेंक जागासिनो भिउस फैगासिनो माने अडियेन्सनिसिम थांगासिनो माने सिटिआरआबो बरिया भिउसआबो फैगासिनो एभारेज भिउ डाइरेक्सन अडियेन्स इंगेजमेन्टआबो माबागासिनो ओमफ्राय बे थिरा जुदि बे गोथां थिरा जुदि नोंथांना गाहायाव दं नामा आरो बिनि मिनिङा बिनि सोमोन्दै मा अब्ला नोंथांनि भिडिअआ भिउसआ जायाखै बिनि सोमोन्दै आङो माबागासिनो भिडिअ मोनसे लाबोबावगासिनो अब्ला आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो आरो पार्टिसिपेट खालामनो दाबाव लोगोफोर बे भिडिअआव आरो कमेन्ट्स हर मोजां कमेन्ट्स हर चेनेलाव गोदानबा आरो जाय पुराना आंनि अलरेडि चेनेल साबस्क्राइबार बिथांमोनाबो कमेन्ट हरनो हागोन आरो बिथांमोननि गासैनिखौबो आं रेन्डमलि पिक खालामनानै नेक्स्टआव आं नोंथांनि लिंकखौ बिदिनो शेयार खालामगोन नोंथाङा गोबां साबस्क्राइबार भिउस आरो वाच टाइमबो मोनगोन अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार